गरेस्वर समष्टिया जोंनि बयनिख्रुइबो प्रायोरिटी समष्टि कमसे कम 10 निफ्राय 12,000 डिफारेन्सआव जोंनि बिजाथिया देरहागोन जि ओनसोलखौ जि खुंथायखौ 5,000 सुबुंनि जिउ गारनानै मोनदों जे थांनाय 30-40 बोसोरनि सेक्रिफाइस आरो माबायदि बीएससी बीटीसी बीटीआर जाखो जौगानायखौथ' भारत सरकार आसाम सरकाराबो मावनांगोन नों गरेस्वर बियाबा यूपीपीएल निनो दखलाव दंखायो थांनाय 5 बोसोरावबो यूपीपीएल नि थाखायनो बे समष्टिया गोबां जौगानायनि खामानि मावनो हाबाय आरो फैगौ 5 बोसोरनि थाखायबो दिनैनि समाव नायोब्ला जोबोद क्लीन शीट जानानै दङ बे गरेस्वर समष्टिया आरो जोङो बिजाथि महरै बिपुल कुमार बसुमतारी बिथांखौ जोङो फसंदों बिथाङा गोबाव सम हारिनि थाखायबो खामानि मावदों समाजनि थाखायबो खामानि मावदों आरो बे ओनसोलनि रायजो राजाया बिथांखौ जोबोद मोजां मोनो दा बे हिसाबै नैबे बिसायख'थियाव कमसे कम 10 निफ्राय 12,000 डिफारेन्सआव जोंनि बिजाथिया देरहागोन आरो गरेस्वर समष्टिया जोंनि बयनिख्रुइबो प्रायोरिटी समष्टि आरो बेखौ नुनानै दिनै गुबुन गुबुन हानजानिफ्राय लोब लोब फैनानै यूपीपीएल हानजायाव बाहागो लाफैदों आरो बेवहाय प्रायोरिटी समष्टि हिसाबै जोंबो खामानि मावदों जोंनि बुथ कमिटि प्राइमारि कमिटि ब्लक कमिटि जोबोद मोजाङैनो खामानि मावबाय थादों दा नंखायनो नैबे समष्टिया जोबोद मोजाङै देरहागोन सर नैबे समाव 30 गरेस्वर बियाबाव बीकेडब्लिउसीनि सीएम बिथांमोननि नेसर बसुमतारी फैनानै बिसायख'थि फोसावदों मेल खालामदों बिसायख'थियाव बीजेपीनो भट होनांगौ होननानै रायजो राजा बयहाबो बिसायख'थियाव बाथ्रा बुंनायनि मोन्थाय दङ खालि नायबानो जाबाय जे जि ओनसोलखौ जि खुंथायखौ 5,000 सुबुंनि जिउ गारनानै मोनदों बेवहाय जाहाथे सोरबा बाथ्रा बुंनायजों जोंनि रायजो राजाफ्रा दुखु मोना जोंनि रायजो राजानि खहा जाया बेखौ नोजोर होबा मोजां जागोन मानोना दिनै बीटीसी बिसायख'थिया एबा बीटीसीआ बियो जास्ट राजखान्थिनि फोथार नङा बियो बर' माहारिनि गांनाय उखैनाय बर' माहारिनि थांनाय थैनायनि माखासे सोंलुजों बियो सोमोन्दो लानानै दङ दा नंखायनो जाय दैदेनगिरियानो फैया मानो जाय जि बाथ्रा बुङा मानो जे थांनाय 30-40 बोसोरनि सेक्रिफाइस आरो माबायदि बीएससी बीटीसी बीटीआर जाखो बेखौ बयबो गोसोआव लाखिनांगोन आरो सोरनिबा बाथ्रा फंसे बुंनायजों जाहाथे बे ओनसोलनि खहा जाया हारिनि खहा जाया बेखौ नोजोर होनांगोन सर नैबे समाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथाङा बुंबावदों दि जिहेतु बीटीसीआव मोन्नैबो दोलोआ बीपीएफ आरो यूपीपीएलआ जिहेतु सुक्तिनि दफाफोरखौ मावनायावनो बेस्थ' थायो जौगानायनि खामानियाव गोसो होआखै सुक्तिनि दफाफोरानो जोंनि मावनांगौआ सबसे प्रायोरिटी जौगानायखौथ' भारत सरकार आसाम सरकाराबो मावनांगोन बेखौ काउन्सिलाल' नङा भारत सरकार आसाम सरकाराबो जौगानायखौ बे एरियायाव मावनांगोन जोंनि खामानिया जौगानायजों लोगोसे जोंनि हारि थांना थानायनि थाखाय जि सोमावसारनाय बे सुक्तिखौ 100% इमप्लिमेन्ट खालामनांगौआ जोंनि बिबान